लायाखै बहा दं स्टिका बेयावसो दं गारियावसो थागोन ना नोंनि आइयाव दोननाया हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने 27 एप्रिल नालाय जोंनि माबा आरोना मुथुनि आंनि एनिभार्सारि आरोना 4 इयार्सनि एनिभार्सारि ओमफ्राय आंथ' जोंनि एनिभार्सारिखौनो पात्ता गैस्रायामोन जाहा मुथुआसो स्टेटासाव फट' होनायाव आङो नायसननानै जोंनि एनिभार्सारि जाबाय माथो होननानै गोसोआव फैदों आरोना ओमफ्रायो बे एनिभार्सारिनि थाखायनो मुथुआ आंखौ एसे बेरायनो लांनो नागिरदों बहा लांगोनथाय मिन्थिया खोन्थाथ'वाखै जिखिजाया देलायहोबाय आंखौ ओमफ्राय आं देलायबायबो ओंखारबायबो बेलासिबो जाबायना बारा गोजानावबो लांनाय नङा दां एसे खाथिफोरावनो लांगोन खोमा ओमफ्राय आङो खोन्थाथ'वाखै नालाय ओमफ्राय आङो दा बेखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांनो नागिरदों बहा लांगोन एसे नायलांबाय थादो आङो देखायलांसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्रायो आंथ' जोंनि एनिभार्सारिखौ ओरैबायदिसो खालामनो गोसोमोन आरोना मालायफोरादि गिदिर बानायोना केक ओरै हालायलायोना ओमफ्राय जोंनाथ' खनसेबो बेबायदि जाफेराखै ओमफ्राय आं मुथुनियाव बुंबाय थादोंमोन एबार केक हालायलायनाय एनिभार्सारि खालामना होनना बुंबाय थादोंमोन ओमफ्राय आंनो बावगारनानै थाबाय खनदो दा मानो केमेरायाव लाजिदो मुथुआ लामा लामा मेथाइ खनबोबाय थादोंमोन ओमफ्राय आं केमेरा अन खालामाखैमोन नालाय ओमफ्राय केमेरा अन खालामनाय लोगो लोगो अफ जाबाय दे जल्दि खनदो अख्रांनि दोमैलु गुफुर जोमैया नोंनो नामा फागुननि जावलिया बारा नोंनो नामा नोंनो नामा नोंनो नामा नोंनो नामा नोंनो नामा मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि हाटखला मोनबाय नै ओमफ्राय हाटखलानिफ्रायथ' ओरैजाय थांबा रुटा ओमफ्राय इथिंथ' अरां मा साइडथिं लांगोनथाय र' देखायनि आङो इथिं नै अरां साइडथिं बे साइडथिंथ' बेरायथावना जायगा बुस्थु आंखौ लांथावना जायगा बुस्थु मा दङ आं एसे हमदांनानै मोनबाय लोगोफोर बिथिंथ' ससे थांबानो रायन' मोनहैयो नालाय ओमफ्राय रायन'आवसो लांसिगोन नामाथाय दासिमबो खिथायाखै मुथुआ र' मोनहैबाथाय देखायनोसै आङो गोसोथोया साननाया दाना बोरैबासो गलिलांबाय दाना बोरैबासो आवलिलांबाय मैसो गारामा लानानै माबायदि खनसिनो आंबो बिराद मेथाइ खननो लुगैयो सम सम नाथायबा मेथाइयानो आंना मा होनो खननो हाथारा गोदोनायानो बोसेबलायलाङो आंना अयभास गैयाना मेथाइ खननायनि आङो एसे आन्दाज मोन्दोंमोन ना लोगोफोर रायन' धाबायावसो लाबोगोनदां होननानै ओमफ्राय नै रायन' धाबायावसो लाबोमारबाय आंथ' बेयाव फैया गोबाव मानि जाबायमोन नालाय बेनिखायनो लाबोबाय खोमा खोन्थायाखैबो आरो सिरिनो आंहालाय बहाबा गोजानावनो लांथारगोनदां होननानै एसे दख'ना गोदान गानलायलायदोंमोन बारा गोदान नङा गानखान्दासो अब्लाबाबो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो माने नुखि माने आं नोंखौ मोजां मोनो माने মই তোমাক ভাল পাওঁ জান जोङो रायन' धाबायावथ' सफैबाय ओमफ्रायो दासिमबो जोङो जानायनि अर्डारखौनो होआखै आरोना जेबो जोङो फार्स्टग्रो सिगांग्रोनो फट'सो लाग्रोबाय आरोना ओमफ्राय एसे भिडिअबो लाबाय बेयाव अर्डार होना दोनबाबो थाब मोनजाया नालाय बिराद गोबाव लायो दा जागौमानि मागौमानि मोनालायगोन
फट' लानोबो खोमसि जाबायबा मोजां नुनाय नङा होननानै एसे भिडिअ लाग्रोबाय फट'बो लाग्रोबाय दाना सिङाव हाबहैनोसै फाय मुथा रायन'आनो खालि खालिसो नै रावबोआनो गैया ओइ सानैसो दङ आरो ओरैनो टेस्ट खालामदोब्रा कफि लोंग्रोनोसै नै फार्स्टआवनो ओमफ्रायो जों ओंखामबो जाखादों नालाय बारा मोजां जायाखै रुटि जानोसै आरोना दा मोनायाव ओंखाम जानांगौदि जोङो न' मुथा रुटि Hara besang, hara देखायनो 350 नै मुथुआ आंनो 350 निल' जाहोबाय बाराखौनो जाथारासै जानोबो हाखालामोन ना आङो बाराबो जानो हायाना 350खौनो खामायखायाना इस जोङो रुटि जाखांबाय नालाय ओंखाम जानाय बायदिनो मोनबाय ओमफ्रायो गयसो जानो लुगैलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा मुथुआ हनै बैयावहाय आंनो थाखाय गय लायनो थांदों गावहाबो जाखायो नालाय ओमफ्रायो लायनो थांबाय आरो एनिभार्सारिनि नामावथ' मुथुआ आंखौ बेखौनो जाहोनो लाबोनाय खोमा मुथुआ मा जागोन होननानै सोंबाय आंखौ ओमफ्राय आङो जोङो दिनै एसे न'नि फुजानि खरसबो लांफानो नागिरदों नालाय जोंहा बैसागोनि न'आवहाय फुजा लायाखै गाबोन लानो नागिरदों ओमफ्राय बिनि थाखायनो एसे फुजानि खरस लांनो नागिरदों ओमफ्राय आं होनबाय आरो मुथुआ मा जानो होननानै सोंनायाव जोंथ' दायो फुजानि खरस लांफानाय जागोन फुजानि खरस लांफाबाथ' मिरामिस जानायानो मोजां जागोन दा होननानै ओमफ्राय आरो दाथ' मोनाहांहांबो जाबाय खाम जाना लाबा आरो हराव खामबो जानो हानाय नङा दां खाम जाला बिनि अनगा मा मोनजायो जिखिजाया मिरामिस मोजां बुस्थु जानोसै होननानै बुंबाय आरो ओमफ्राय रुटि जाबाय गोथावखौनो मोन्दों जानानै सोर सोर फैदों सोर सोर फैदों आबै मामा ओमफ्राय बाबा ओमफ्राय आं आरो आनै मा लांफैदों दख'ना ब्लाउस ओमफ्राय ड्रेस जोंना बे रोक्ता टाउनावहाय एसे फिसा फिसा खरसा दंबावो होननाया खरसाखौ जोङो खालामखांबाय मुथुआ खालामखांबाय आरोना ओमफ्राय मुथुआ बै मोनसे दुखानावहाय हाबहैबावदों आं बेखौ नेगासिनो मोनाबायबो एसे भिडिअफोराबो बारा मोजां फैनाय नंला बिनिखायनो आङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबलांसै ओमफ्राय जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो मोजां ब्लग लाबोनो नाजानोसै लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै दायो मुथुआ एनिभार्सारिनि थाखाय दोंसे गित खनलायसिगोन जाय गितखौ बियो खनबाय थाखायोमोन ओमफ्राय बेखौ खनलायसिगोन दें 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 दां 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 सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों आंनि सेराव हांमा जोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन हांमा जोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन